खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 जुन 2025 मायथाइ एबा 10 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। मेष राशि। रांखान्थियारि जेंनाया नोंथांनि थाखाय जेंनानि जाहोन जानो हागौ। दिनै नोंथाङा गोबां गोदान राङारि बिथांखिफोर मोनगोन। सांग्रां जा आरो जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोजां आरो गाज्रि बाथ्राफोरखौ सान्ना नाय। लोगोफोर आरो नखरा नोंथांनो अननाय आरो हेफाजाब होगोन। मोजां मोनलायनायनि नोजोरजों दिनैनि साना जोबोद दान्थे-बिदान्थे गोनां जागोन। दिनै नोंथांनि खामानिया इयुनाव मावख'आव बायदि रोखोमनि गोहोम खोख्लैगोन। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबगोन आरो नोंथाङा मावनो सायख'नाय हाबाफोरा नोंथांनि आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सानसे गोहो गोनां मोनगोन आरो बे गोहोखौ बाहायनानै गोबां साननिफ्राय मावख'आव दिन्दां जानानै थानाय खामानिखौ फोजोबनो हागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। बेयो मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखायबो मोनसे मोजां सान जागोन। माखासे सुबुंफोरा दिनै नोंथांनिफ्राय गोबां मिजिंथिनो हागौ। रां थिसननायनि सोमोन्दै नोंथाङा मोजां बोसोन मोननो हागौ। गावनि न'नि बायजोआव दावफोरनि थाखाय हानि बर्तनाव दै दोन आरो नोंथांनि थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। गोसोआरि आरो बोसोनारि सोलोंथाइजों लोगोसे देहायारि सोलोंथाइ ला, अब्लासो गासै जौगानाया जाथावना। गोसोआव लाखि दि मोनसे गोग्गो गोसोआ मोनसे गोग्गो देहायावल' थायो। रां आर्जिनायनि गोदान खाबुफोरा मुलाम्फा गोनां जागोन। फिसा-फिसा गथ'फोरा नोंखौ मुखुब दोनगोन आरो नोंथांनो गोसोनि सुखु होगोन। गोसोआरि दावराव-दावसिया नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। ओरैबायदि मोनो दि दिनै जायफोरा नोंथांनि फारसे स्वर्गदूतफोर बायदि आखु दिन्थियो बिसोर नुजाथिगोन। जायफोरा नोंथांनि मददनि थाखाय आरज गाबो बिसोरनो नोंथाङा समायखिरानि आखाइ फोलावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा सासे लोगोजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। जुदि गथ'फोरा दिनै गावसोरनि हमवर्कखौ फोजोबाब्ला बिसोर गावसोरनि टिउशन फोरोंगिरिफोरजों रायजानो हागौ। दिनै नखरजों सम हगारनाया गासै गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ स्रां खालामगोन। सावस्रिया दिनै फिट जागोन। दिनै 7 खेब हनुमान चालिसा फराय आरो नोंथांनि गासैबो दुखुफोरा खम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरनि आखुनि थाखाय रागा जोंगोन। गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव नोंथां आरो नोंथांनि अनजालुनि गेजेराव एसे गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा गोसोआव लाखिनांगोन दि मोजां मोननायाबो गोथौथिनि गोनांथि जायो आरो बेखौ गोरलैयै लानो नाङा। खामानि मावनायनि बेलायाव नोंथांनि हान्जायाव बयनिख्रुइबो बांसिन रागा जोंग्रा सुबुङा गावसोरनि बाथ्रायाव जोबोद गियान गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां बुब्लिफोर लाबोगोन। फालांगियारि थाखोआ दिनै राङारि मुलाम्फा मोननो हागौ। सिभिल इन्जिनियारिंनि फरायसाफोरा गिदिर कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि थाखाय कल एबा इमेल मोननो हागौ।
जुदि नोंथांहा सासे लोगोजों सिगांनि गोरोबलायै दंमोन, अब्ला दिनैनि साना गोरोबलायनो थाखाय मोनसे मोजां सान। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा दिनै मोनसे पार्कआव पिकनिक जानो थांगोन। थानसालियाव मोदायनो मोदोमफ्रु मुवा बाव आरो गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा आराम खालामनांगोन आरो खाथिनि लोगोफोर आरो नखरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर बारहोनांगोन। सन्देह गोनां राङारि लेनदेनफोराव बाहागो लानायाव सांग्रां जा। नोंथाङा माब्लाबा लोगो मोननाय सुबुंफोरजों रायज्लायनो आरो फोनांजाबनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोनि बागै बांद्राय रायज्लायनो नाजा। जुदि नोंथाङा फोथायो दि समआ रां, अब्ला नोंथाङा नोंथांनि गोहोखौ गोजौसिम लांनो थाखाय गोनां राहा लानांगोन। हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था, जाहाथे नोंथाङा उनाव गावनि जिउआव बेखौ उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै दावबायनायाव बारहोगोन। नोंथाङा फालांगियारि थांखिनि थाखाय गोदान हादोराव दावबायनो गोनां जानो हागौ। दावबायनायाव गोनांथार फोरमानलाइफोर लांनो दाबाव। न'आव सासे गोजाननि सोमोन्दोनि सौफैनाया मोनसे रंजाथाव आबहावा सोरजिगोन। दिनैनि साना सासे गुबुन लोगोजों गोरोबलायनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा मोनसे रेस्टुरेन्टाव थांनोबो सानथांखि लानो हायो। भगबान गणेशनो बेसन लाड्डु बाव आरो सोमजिनाय गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। धनु राशि। सावस्रिनि नोजोरजों बे समा बारा मोजां नङा, बेनिखायनो नोंथाङा मा जायो बेनि बागै सांग्रां जा। नोंथाङा रां आर्जिनो हायो, जुदि नोंथाङा नोंथांनि दोनथुमनायखौ दोरोङारि आदबजों रां थिसनोब्ला। नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय जिरायथ'नांगौ आरो दिनै लोगोफोरजों थाबायनो सानथांखि बानायनांगौ। जुदि नोंथाङा नोंथांनि समाजारि बेंखनआव बांसिन मुखुब जायो, अब्ला बेयो जानो हागौ दि नोंथाङा सोरजोंबा मोनसे खाबु मोगा-मोगि जानो हागौ। बादायलायनायनि जाहोनाव खामानिनि बाहागोआ मेंनो हागौ। मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांनि थाखाय खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। दिनै गोबां सुबुंफोरा नोंथांनि गोहोजों गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा न'आव गोजाम टिभि एबा फ्रिज फान्नानै आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रां मोननो हागौ। दिनै माबा मोनसे बाथ्राखौ लानानै सासे लोगोजों एसे गोरोबलायै जानो हागौ। नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। देंखोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा सनानि खाबुफोर मोननो हागौ। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो। नोंनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। नोंथांनि गोसो गोनां आरो जिद्दि आखुखौ हमथानानै लाखि, जर'खायै मोनसे जथुम एबा पार्टियाव। मानोना बेबायदि खालामनायाव फेलें जानाया बैयाव मोनसे दुंहाव आबहावा सोमजिहोनो हागौ। गोजाम रां थिसननायनि जाहोनाव आयनि बांनायखौ नुनो मोनो। न'आव नांलायनाया नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गाज्रि थासारि सोमजिहोगोन। गावारि आयदाफोरा सामलायनायाव थागोन। साननि सिमांफोराव सम ओरैनो गारनाया खहागोनां जागोन। बे नंखाय फोथायनायाव दाजा दि गुबुनफोरा नोंथांनि थाखाय नोंथांनि खामानिखौ मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। नखराव मोनसे पार्टी खुंनाया गासैबो सोद्रोमाफोरखौ गोरोबहोगोन। गोदान साख्रि जागायनायनि सिगां बिमा-बिफानि बिबुंथिखौ लानाया मोजां जागोन। समाजनि सुबुंफोरा दिनै नोंथांनि समाजारि हाबाजों गोजोनगोन।
बे राशिजों सोमोन्दो गोनां मार्केटिंआव थाग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। दिनैनि साना मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साबजाथाव। गावनि गुरुनिफ्राय बोर ला आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।